बे जोंनि सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावख'नि लांगोनायाव खौरां मेल लानायनि थांखियानो जाबाय मैयासो जाना थांनाय मोननैसो जिल्लानि जि गुणोत्सव आनजाद बे गुणोत्सवनि आनजादा बे क्लास 6 नि बिगियान आरो सानखान्थिनि सोंथि बिलाइया बर' एबा गुबुन गुबुन बर' रावनि सोलाय बा बिमा रावनि सोलाय इंराजियाव फैनानै जोंखौ दिनै सानहाबनो गोनां खालामदों। मानोना जों मिथिगौ बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद आरो आसाम सरकारजों थांनाय 29 आगस्ट 2023 इं मायथाइनि बे खालारनि सावरायनाय मेल बादिब्ला चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो गावनि खुगाजों बुंदोंमोन जे बर' बा गुबुन गुबुन बिमा रावजों लोगोसे इंराजियाबो थागोन। बिनि थाखाय साननांगौ जेबो गैलिया। गाव गावनि बिमा रावजों जा मिडियामाव जा लिरगोन बे मथेनो लिरनो हागोन। सोरबा इंराजि लिरोबा इंराजिबो लिरनो हागोन, असमिया लिरोबा असमियाबो लिरनो हागोन, बांला लिरोबा बांलाबो लिरनो हागोन। बेबायदि होननानै बाथ्रा होसेयावबो दिनै गुणोत्सवआव इंराजि जानानै फैबाय बे सानखान्थि आरो बिगियाननि सोंथि बिलाइया। दा दिनै गासै फोरोंगिरिफोर आरो बर' फरायसाफोरा आख' फाख'आव गोग्लैदों। आख' फाख'आव गोग्लैदोंब्ला जायखौ जों दिनै बोसोरसे जानोसै फोरोङाखै, बर' रावजोंसो फरायसाफोरनो फोरोंनो मोनदों बा बिथांमोननि बाथ्रा बायदियैनो फोरोंगिरिफ्रा फोरोंदों, फरायसाफ्रा बेबायदिनो फरायदों। दिनै हरखाबै खुनु सिगां इनफरमेसन गैयाजासे दिनै सोंथि बिलाइफोरा बेबायदि इंराजि जाना फैनायाव जोंनि गथ'फ्रा हयथ' बिनि फिननायखौ थियै होनो हानाया जोबोद गोब्राब जादों। दा बेखायनो सरकारखौ जों खावलायदों, बर' थुनलाइ आफादनि जों जिल्ला आफाद जानानै खावलायदों, नेक्स्ट आरोबाव जानो गोनां आनजादफोराव बे गुणोत्सवनि बे बोसोरनि गुणोत्सव आनजादफोरा बर' बिजोंनि फरायसाफोरनि थाखाय बर' बिजोंनि कुइसन पेपार नङाबा सोंथि बिलाइ नङाब्ला बर' फरायसाफ्रा लिरनो हानाय नङा। आरो बेखायनो बेखौ दोनथ'नानै उनाव आरो बे टाइम टेबोल बायदियैनो जुदि बिथांमोना मेनेज खालामनो हायोब्ला अब्लानियासो बिथांमोना खुंथों, बेखौनो जोङो खावलायदों। आरो जों खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा सरकारजों सावरायनानै बिनि माबा मोनसे थि गरन्थ'आव लाबोनांगौ। नङाब्ला सरकारजों जों माबा मोनसे सावरायदों होननानै जों दिनै सोलोंथाइ बायदि मोनसे गुरुत्त गोनां आयदाखौ लाबोनांगौ। नङाब्ला सरकारजों जों माबा मोनसे सावरायदों होननानै जों दिनै सोलोंथाइ बायदि मोनसे गुरुत्त गोनां आयदाखौ सरकारजों जोङो सावरायनानै माबा मोनसे फिथाइ मोनदों होननानै मिथिनायनि उनावबो दिनै आनजादनि समावसो बेबायदि उल्था फाल्था खालामब्ला एबा बिजोंखौनो सोलायनानै कुइसनफोरा जाना फैब्ला होमब्लानिया
मोनसे सोरखार जानानै गथ'फोरनि भबिष्यतखौ लानानै माने गेलेनाय बायदिसो जादों होननानै जों सोंखारियो। बेखायनो बर' बिजोङाबो मानसि सम्पद दानो हानायनि मोनसे बिजों नालाय, बेखायनो बेखौ फोथांनानै लाखिनायनि दायित्वआ मोनफा सरकारनिबो दायित्व। आरो बेखायनो बे जेंनाखौ नांगौ बायदि सुस्रांनायनि राहा लामाखौ लानो नांगौ। राजखान्थि दं होननानै जोङो बेखौ बुंद्रायनो हाया बा गैया होननानैबो बुंद्रायनो हाया। बर' बिजोंखौ गोदोनिफ्रायनो बर' बिजोंखौ फोजोबस्रांनायनि बा फोजोबनायनि खैसारा जायखिजाया सोरखारनियावनो बे थाबाय थायो आरो थालांबाय थागोन। आरो बेबायदिनो जेंनाफ्रा गोदान गोदान जों बर' बिजोंनि सायाव सोलिबोगासिनो थाबाय थायो। नैबे बिटिएडिनि बायजोआव दा बावैसो फोसावनाय बादिब्ला बर' बिजोंनि फोरोंगिरिफोरनि मासिफ्रा नांगौनिख्रुइ माने सानजाथावि खम फोसावनायखौनो नायनो थाङोब्ला जों बेखौनो नुना मोनहरो। दा बेबायदि जायोब्ला मोनसे बिजोङा बोरैहाय थांनानै थाबाय थागोन? निस्सय बेबायदिनो लासैनो फोजोबस्रांनायनि मोनसे लामाखौनो लादों होननानै जोंहा साननाय फैदों। दा बेबायदिफोरखौ मोनसे सरखार जानानै गारनो नांगौ आरो जोंखौबो समाजाव साफा बा मोनफा हारि हिसाबै थांना थानायनि खाबुखौ होनो नांगौ। उननि फारियाव बुंजागोन दा माबायदि मिरु आफादफोरा जाबायदि बिथोनखौ जोंनो हरो, बे लेखायैनो नांगौ जायोब्ला जों गासैबो जिल्लानि गासैबो गुदि आफादफोरनिफ्राय सोमावसारनायहालागै जोङो थियारि दङ। आरो बेबायदिनो जोङो हारिखौ दावगाहोलांनायाव जाबायदि जेंना जेंसि बेफोरखौ सुस्रांनायाव जों गोदोनिफ्रायनो जिरायनानै आरामै मोजाङै सुखुयै जोंनि जेंनाफोरखौ सुस्रांजाफेराखै आरो दाबो हयथ' बेबायदि जानाय नङा। आरो जेब्लायबो जों संग्रामनि गेजेरजोंसो जोङो जिखिनि दावगाबाय बे दावगानायखौ जों मोननो हादों।